खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबो दङ बाक्सा आरो क'क्राझाराव आयेन बेरेखा हाथियार बुरखांदों बिजेपिआ बिसायख'थिनि इस्ताहार फोसावबाय 5 लाख साख्रि सोरजिनायनि बागै कंग्रेसआ लाइमोनफोरजों सावरायगोन अखिल गगैया जोबथेसालि सिंनिफ्रायनो बिसायख'थि फोसावदिंदों रेलवेनि गोदान थांखि आइजो रैखाथिनि दिनैनिफ्राय सानसेयारि सिरिजनि क्रिकेट गेलेनाया भारत आरो इंलेन्डनि गेजेराव जागायजेनगोन कर'ना इनफेक्शननि गेजेरजोंब्लाबो गोदानै रिलिज जाबाय सावथुन मुम्बाइ सागाया दानिया आबुं रादाब विधानसभा बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामनानै पुलिस बिफाना गोबांथार बिबांनि हाथियार बोखांनो हादों मोनसे फोथायथाव सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बाक्सा पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामना बरमा पुलिसनि मददआव थांनाय हराव बरमा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय खारवायाव अपारेशन खालामना फबना दोननाय थासारियाव गोहोगोरा हाथियार बोखांनो हादों रिपर्ट बादिब्ला बाक्सा पुलिसआ गंसे एम सिरिजनि राइफल गंसे रिभल्भार गंसे मेगजिन आरो थर 46 गोगो गुलिखौ हा सिंनिफ्राय बुरखांनो हादों ओरैहाय क'क्राझार जिल्लायावबो गोबांथार बिबांनि हाथियार बोखांनो हादों होननानै खौरां मोननो हादों बेनि बागै क'क्राझारनि एसपि राकेश रसना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला स्रोद सुलुंनि खौरां बादियै क'क्राझार पुलिसआ गसाइगाव महकुमानि सराइबो पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बालकजरा गामिनि हाग्रा ओनसोलनिफ्राय गंनै AK-56 राइफल गंनै मेगजिन AK-56 राइफलनि थर 42 गोगो गुलि आरो गंसे 9mm पिस्तल बोखांनो हायो मख'नो गोनांदि बाक्सा आरो क'क्राझार जिल्लायाव बुरखांनो हानाय आयेन बेरेखा हाथियारफोरा सोरनि दासिमबो मिथिनो हाथ'नाय जायाखै ओरैहाय बे जाथायखौ लानानै ओनसोलाव समखिखांनाय थासारि सोमजिहोदों खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ फैबाय थानाय बिसायख'थियारिनि थाखाय दिनै इस्ताहार फोसावबाय गिबि खोन्दोनि बिसायख'थिया खुंजानायनि गेजेराव सानब्रैल' सम थानाय समावनो दिनै बिजेपिआ दोलोनि बिसायख'थियारि इस्ताहार बिजय संकल्पखौ फोसावदों बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाया बेखेवदों इस्ताहारखौ बे हाबाफारियाव नाड्डाजों लोगोसे बाहागो लादों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आसामनि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दास केबिनेट मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफोरा दिनैसो फोसावजानाय बिजेपिनि बिसायख'थियारि इस्ताहार बिजय संकल्पआव बिजेपिआ मोनजि रादाय एबा कमिटमेन्ट होदों बबेखानि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव एनडिएआ देरहानानै फिन गोहोआव फैयोब्ला इस्ताहाराव फोसावनाय मोन 10 रादायफोरखौ मावफुंगोन होननानै खोथा होदों जेपि नाड्डाया बिजेपिआ गावनि बिसायख'थि इस्ताहाराव फोसावनाय मोन 10 रादाय एबा संकल्पआ जादों मिशन ब्रह्मपुत्र आइजोफोरनि एनपावारमेन्ट नामघर आरो सत्रफोरखौ गोख्रों खालामनाय आरो रैखाथि होनाय आसामनि खुदियाफोरनो गोजों इयुन होनाय गोगो NRC सोदांनानै आसामनि मोनथायखौ रैखाथि होनाय बियाबफोर दाफामनानै आसामनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनाय गोनांथार मुवा बेसादफोरखौ आसामावनो दिहुनथाय खालामनाय भारत हादरनि गेजेरावनो बांसिन आरो गोख्रैसिन साख्रि सोरजिनाय एन्टारप्रेनारशिपखौ प्रमोट खालामनाय आरो आसामनि नोगोरारिफोरखौ गावबा गावनि हानि मोनथायजों गोख्रों खालामनाय मख'नो गोनांदि बिजेपिआ इस्ताहाराव फोसावनाय बे गाहाय मोन 10 रादायनि सिङाव माखासे उफेरा बिथांखिफोर लानानै जौगाखांनाय आरो रैखाथिनि खामानि मावगोन होननानैबो खोथा होदों आरो गाहायै बे मोन 10 रादायखौ लानानै बिजेपिआ बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रादों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव थांदों कंग्रेसआ रायजोफोरनि सिगाङाव मोनबा गाहाय रादाय होनानै 2020 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्रादों बेनिनो बोसोरफ्रोम 1 लाखै 5 बोसोराव 5 लाख लाइमोनफोरनो सोरखारि साख्रि होनाया कंग्रेस दोलोनि मोनसे कमिटमेन्ट आरो रादाय नाथाय कंग्रेस दैदेननाय महाजोंता खुंथायाव फैनायनि उनाव माबोरै 5 लाख साख्रि सोरजिगोन बेखौ लानानै दासिमबो माखासे थाखोआव गोनो गोथो जानानै दङ बेनिखायनो कंग्रेसआ गिबि खोन्दोआव बिसायख'थि खुंजानो गोनां मोन 43 बियाबाव फैगौ 24 मार्च खालि लाइमोनफोरजों सावरायनाय मोनसे इन्टारेक्शन हाबाफारि लादों बबेखानि लाइमोनफोरजों सावरायनो जुनै लानाय बे इन्टारेक्शन एबा गुवारै सावरायज्लायनायाव गासैबो लाइमोनफोरानो बाहागो लानानै गावबा गावनि गोनो गोथो जानायनि सायाव सोंथि सोंनो हागोन आरो रोखा खालामना लानो हागोन
सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कंग्रेसआ खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव माबोरै बोसोरसेयाव 1 लाख आरो 5 बोसोराव 5 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो लाहार फाहार खालामदों बेखौ कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा गेबेङै बुंफोरना आरो बुजायनानै होगोन। मख'नो गोनांदि थांनाय 4 मार्च खालि कंग्रेस दोलोआ रादाय होनाय बादियै जब ग्यारान्टि प्रग्रामनि मोनसे रेजिस्ट्रेशन ड्राइभबो फोसावदों। 2024 विधानसभा बिसायख'थियाव जोबथेसालि सिंनिफ्राय बादायनाय एबा बिसायख'थिनि गेलेनाय आबादारि दैदेनगिरि अखिल गगैआ जोबथेसालि सिंनिफ्रायनो गावनि फोसावदिंनायखौ खालामगासिनो दङ। लाइजामनि गेजेरजों जोबथेसालि सिंनिफ्रायनो बिसायख'थि फोसावदिंदों कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि दैदेनगिरि आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ। मिथिनो मोननाय बादिब्ला राष्ट्रद्रोही केसआव बे समाव जोबथेसालियाव जोबजानाय अखिल गगैआ सरासनस्रा रायजो राजाफोरनो गांसे लाइजाम लिरहरनानै रायजो दलनि बिजाथिफोरनो भट होनानै बिसायख'थियाव देरहासार खालामनो खावलायहरदों आरो काखौ हेंथा होनांगौनि थाखाय रायजो दलनि बिजाथिफोरखौ देरहाहोनांगौ होननानै अखिल गगैआ जुक्ति होदों। नाथाय जोबथेसालि सिंनिफ्राय अखिल गगैनि बिसायख'थि फोसावदिंनाया माबोरै फिथाइ थायो आरो जाफुंसार जायो बेखौ समासो खिन्थासिगोन। रेलवे बिफाना आइजोफोरनि रैखाथिखौ लानानै मोनसे गोदान थांखि फोसावदों जेराव आइजोफोरनि हेंथायै जानाय माखासे मानि दायनि सायाव होबथानो थाखाय मोनसे गोदान बिथोनजोंनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। मोनथिनाय जायोदि प्लेटफर्म यार्ड आरो खाथि खालाफोराव थानाय न' बांफोरखौ बोखारनो थाखाय रेलवे बिफाना गोख्रोङैनो बिथोन होदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बेनि सायावनो बिबानगिरिफोरनिसिम बिथोन फोसावनानै होदों आरपीएफनि डीजी अरुण कुमारआ। मख'नो गोनांदि प्लेटफर्म यार्डनि लांदां जानानै थानाय न' बांफोरखौ बुफाय बुसि खालामहोनायजों लोगोसे लांदां जानानै थानाय माखासे मानि क्वार्टारफोरखौबो बुख्रुबनो बिथोन फोसावदों। मुम्बाइनि स्टेडियामाव 23 मार्च एबा दिनैनिफ्राय सानसेयारि सिरिजनि गिबि मेचखौ मोननै हानजानि गेजेराव खुंफुंनाय जागोन। मोनथिनाय जायोदि दिनैनि गेलेनाया बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय भारत आरो इंलेन्ड बे मोननै हानजानि गेजेराव जागोन आरो बे मोननै हानजानि गेलेनायजों सानसेयारि क्रिकेट सिरिजनि गेलेनाया जागायजेनगोन होननानै मोनथिनाय जादों। फोरमायनो नांगोनदि दिनैनि जानो गोनां सानसेयारि सिरिजनि इंलेन्डनि हेंथायै गेलेनानै देरहानो थांखि लादों भारतनि क्रिकेट टीमआ। मानोना थांनाय 29 बोसोरनिफ्रायनो गावनि हादाबनि गेलेग्रा फोथाराव जेनबोफेराखै भारतनि क्रिकेट टीमआ। सुलुङाव फोरमायनाय जायोदि दिनैनि गेलेनाया जोबखांनायनि उनावनो उननि खालार 26 आरो 28 मार्च खालिबो भारत आरो इंलेन्ड बे मोननै हानजानि गेजेरावबो गेलेनाया जाबावगोन होननानै मिथिनाय जादों। रिलिज जाबाय सावथुन मुम्बाइ सागाया। फोरमायनो नांगोनदि जन आब्राहाम आरो इमरान हाशमीनि गोदानै फोसावजानाय सावथुन मुम्बाइ सागाया। बे सावथुनाव अमृत्य राव जानानै बे सावथुनाव एन्टारटेनमेन्ट खालामदों जन आब्राहामा आरो इमरान हाशमीखौ सासे पुलिस अफिसारनि फाव खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सावथुन मुम्बाइ सागानि जागायजेननायखौ बुंनो थाङोब्ला बालासाहेबनि तागड़ेनि खोथाखौ मख'नांगोन। बालासाहेबनि तागड़ेनिबो मोनसे फाव दिन्थिनाय दङ सावथुन मुम्बाइ सागायाव। सुलुङाव फोरमायनाय जायोदि सावथुन मेकार्सनि बादिब्ला बे सावथुना नंगुबै जाथायनि सायावनो बिथा खालामनानै लिरनाय सावथुन। बुंनो थाङोब्ला गेंस्टार गायतोंडेनि गोहोआ बम्बेआव सोलियोमोन जायनि हेंथायै खोथा बुंदोंमोन अर्जुन मुंनि सासे हौवाया। जाहोनाव अर्जुना गाज्रियैनो जोखोम खालामजायो गोनां जादोंमोन गायतोंडेनि गोबांसाजोंनो। बेनि थाखाय फंबाय अर्जुननि बुजानायखौ सहाय हायाखैमोन बिदा अमृत्य रावआ आरो गेंस्टार गायतोंडेखौ फोजोबस्रांनायनि थांखि लानायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।